Bag baba. Bapak bag nom itu saya datang. Datang mana? Bawa bag bisa datang nom bag bisa datang. Bawa bag bawa mau sur. Udah. Monggo sore siapa? Rangkan tuh. Back to sana nom. Motor kasih. Ini bantu ini ya. Motornya roh deh. Udah. Sabtalana. Ayo roh deh. Kumotan kah? Babu thole raja kumar. Apa raja fight langan? Ebi konya. Udah. जों पहिला सिगां बाग्लायारि सिभिल सर्भिस रामचंद्रगढ़ विधानसभा केंद्र ने बाग्लायारि सिभिल कोरोना भाइरस में जे सारा देश चीनी राज्य जे लकडाउन चले मैंने अब तैया कोई लेग्रा खांग्रा गोबां बर मोसाया मानया आं तंबायखा बुनि बागै जों पार्टी आईपीएफ नि तरफ থেকে अम हाइथाय जों दिनै गोरों गोरों जागाव थाङै चिनि बर'नो जे मानसा किसा मिसा माइरं तै मैखथों रक जों बाग्लाय थांगो अम हाइके बागते बागते जों फाइसा पाइका ताबुक तै हासिं एडिसिब्लिस तै हासिं एडिसिब्लिसनि अ नलं गामि तै तिनगुरिया स्कुल जों म हाइके ताबुक बाग्लाय थांगो जों अम हाइके चिनि बर'नो खायरक मानि कारण लकडाउन नि बागै गोबां मा दिल्ली लेबार खायथंनाय रक दिन हाजिरा खायथंनाय रक गोबां मा सामुं रक मान थबलिया बाजार सदायो थांमानलिया थांपानो निर्दिष्ट समय टाइम बाउन खायरजाक बनि बागै अनेक जों जालो तंमाबाय चिनि बर रकनो खायरक लायै जों पार्टीनि तरफ থেকে अम हाइख्लाय जों बर रकनो 7 केजी 10 केजी 12 केजी अम हाइखे जों रेशन कार्ड थगिया कोई परिवार थगिया कोई जों अम हाइखे माइन रक बागलाय दङो आइनो रकनो खुनाव जागाव बो जों दिनै हायनो हायनो काति हासिं एडिसिबिलिस एमन बाबे चिनि बर रक करैजा एमन सामुं खायना बो सामुं मान थगियाङै दङ तारपरे बुनियारो हाजिरा थाना बो हाजिरा मानियाङै दङ आबनि बागै अम हाइखे पार्टी रक सिद्धांत न हालाया कुलाय जों गोबां बरकनि साहाय्य खालामनायनि बिसिंथै जों अम हाइखे पाराव थाङैया कोई प्रतिति पञ्चायत जों 17टा पञ्चायत जों बागनाय आबनो कारिबो चिनि कयेकटा बरतली खुवाई ब्लक नि आन्दाराव तारपरे खास कल्याणपुर आबो कल्याणपुर ब्लक नि आन्दाराव आरो जों थांनाय अम हाइखे जों चिनि बरकनो आलु रक मैखथों रक बिया कोई माइल रक बिया कोई बागलाय दङ सेनो खना गोबां मा खायरक सुरु सुरु कुइनो आजे माया इनकाम खायमै आङै दङ आबनो बागै